का नाम हाँ नंबर 1 आमगुरी नयापाड़ा पोस्ट ऑफिस खाखरागांव। नाम बोलो। जोर से बोलो। नाम पहले नहीं नहीं क्लियर पकड़ो, जोर से बोलो गांव का नाम। हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दाखालिहाय मोनसे भिडिअ होदोंमोन मानसि गोमानायनि। बेंगलर सिटिनि सिङाव थानाय जिगिनि होननाय जायगायाव जोंनि सासे बर' सुबुं गोमाफैनाय। दा बे जोंनि बर' सुबुंखौहाय मोनफिननो हाबाय रायजो राजा नोंथांमोन। बेखौनो आङो नोंथांमोननो फोरमायहरनो होननानैहाय नैबे भिडिअखौहाय बानायनाय जादों। दा नोंथांमोना बे मानसिखौ बोरै मोनफिनखो आरो बबेनिफ्राय मोनखो बैखौहाय मोजाङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो नोंथांमोननो फोरमायलांगासिनो दङ। बे बिथाङा गोमाफैदोंमोन कर्नाटकनि सिङाव थानाय बेंगलर सिटी जिगिनि होननाय जायगायावहाय बिथाङा गोमाफैदोंमोन। दा बिथांखौहाय बै जायगानिफ्रायनो बोखांनो हाफिनबाय। दा बिथाङा बबे जायगानिमोन? बिथाङा जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि आरो बिथांनि गामिनि मुङानो जाबाय आमगुरि आरो पस्ट अफिसनि मुङानो जाबाय खाख्रागाव। बिथांनि मुङानो जाबाय सानसुमाय बसुमतारी आरो बिफानि मुङा जाबाय थरेन बसुमतारी। दा बिथांखौहाय बे जायगानिफ्राय मोननानैहाय न'आव लानानै थांफिनबाय। बिथाङा दिनै न'आव सहैबाय गावनि बिसिजों गावनि गथ' गथायजों। नोंथांमोना नायनो हागोन आरो बिथांखौ सोर मोननानै हरखो आङो बैसोरनि भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननो देखायगोन। बिथांमोननि नामखौहाय आङो मिथिया, नाथाय बेयावनिनो लकेल मानसि बेखौ बिथांखौ गोदाव सोराव नुनानै बिथांखौ सोंदों बबेनि आरो मा जायगानि बेखौ सोंदों बिथांमोना। आरो बिथांमोनानो बेखौहाय दोननानैहाय खबर लानानैहाय जायनाखि लोगोसे फैफादोंमोन बे बिथांजों सानसुमाय बसुमतारीजों लोगोसे फैफादोंमोन बै लोगोजोंहाय कन्टेक्ट खालामनानैहाय दा बिथांखौ न'आव फाथायहरबाय। दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायलांनो हागोन जाय बिथांमोना बिथांखौ दोननानैहाय खबर लानानैहाय न'सिम फाथायहरफिनदोंमोन। आं बिसोरखौ सिनाया आरो नामखौबो मिथिया। ओमफ्राय बबे एरियायाव मोनखो आङो बेखौबो मोजां मिथिया। जायगा एरिया मिथियाब्लाबो बिथांखौ जोङो मोनफिननो हाबाय। बे बिथां सानै साथामनि मददजोंनो जोङो बे मानसिखौहाय मोनफिननो हाबाय आरो। दा बे बिथांमोननि भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना बिसोरो सोरमोन। बोडो बोडो कहाँ के? आसाम आसाम असम। असम में कहाँ पे? चिरां डिस्ट्रिक्ट। हाँ? चिरां डिस्ट्रिक्ट। सिरन डिस्ट्रिक्ट। और कुछ है आजू बाजू? आजू बाजू फील्ड का नाम नंबर 1 आमगुरी नयापाड़ा। हाँ? फील्ड फिल? का नाम हाँ नंबर 1 आमगुरी नयापाड़ा पोस्ट ऑफिस खाखरागांव। नाम बोलो। जोर से बोलो। नाम पहले नहीं नहीं क्लियर पकड़ो, जोर से बोलो। गांव का नाम बोलो, घर में तुम्हारे बाप का नाम बोलो, और भाई बहन है तो हाँ तुम्हारा नाम बोलो। मेरा नाम सानसुमाय बसुमतारी, हाँ डिस्ट्रिक्ट चिरां, हाँ पोस्ट ऑफिस खाखरागांव, पिन नंबर 783372। मेरा फादर नाम थरेन बसुमतारी, मदर नेम एनजे बसुमतारी, विलेज नंबर 1 आमगुरी नयापाड़ा, डिस्ट्रिक्ट चिरां। भाई बहन कितने हैं तुम्हारे? बहन दोनों है, नाम? नमिता और मोमिता। क्या? मोमिता और नमिता। नोमिता। हाँ, दो बहन है। दो बहन हैं और मैं अकेला। अकेला। तुम यहाँ कैसे आए बेंगलोर? बेंगलोर में काम करने के लिए आया था, क्या काम? यहाँ पर कंपनी में। क्या हाथ को क्या हुआ? स्टीम हुआ। एक्सीडेंट हुआ? तुम्हारे गांव में माँ बाप है? मेरा माँ बाप नहीं है। हाँ? मेरा माँ बाप नहीं है। फिर कौन है? मेरी बीवी है और मेरा बेटा है। बीवी का नाम? पानाश्री बसुमतारी। पनाश्री बसुमतारी। कुसुमतारी। बेटा का नाम फुटाई बसुमतारी। बेटे का नाम। बेटा। अब तुम वापस जाना चाह रहे हो असम? ओ आसाम। हाँ? ओ आसाम। गुवाहाटी? ओ गुवाहाटी से तुम्हारा गांव कितने दूर 3-4 घंटा लगेगा सर। लगेगा? 3-4 घंटा। मैं भेज के देंगे इंशाल्लाह। हम्म? ओके। एक 2-4 स्टिल फोटो ले सब इसके। ಮೂರು ಅವ್ರದ್ದು ಮಾಡ್ಬೋದು. ಇವ್ರದ್ದು ಇನ್ನೂ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಇದೆ. ಇವಂದು 1 ಅವರ್ ಒಳಗಡೆ ಹೇಳ್ಬಿಡ್ತೀನಿ इंशाल्लाह। फ्लुएंट नहीं है। हाँ? फ्लुएंट नहीं है। नहीं वो असम वाला लोग बहुत इजी पकड़ेगा, तुम्हारे को नहीं मालूम होगा। दा नोंथांमोना भिडिअखौ नुलांजोबखाबाय फारि फारि भिडिअ सोर फैदों सोर फैयाखै। बिथांमोनानोमोन बोरायसा बोरायसा जुवानसा जुवानसा बिसोरबो सोरबा सोरबा मोजां मानसि दङ। दा बिथांमोना बेखौ लाखिनानैहाय
जायनाखि बेजों लोगोसे फैफादोंमोन सानसुमै बसुमतारीजों बिनि लोगोखौ कन्टेक्ट खालामनानै बेखौहाय न'सिम दा फाथायहरबाय बियो दिनै न'आव सहैबाय दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखौनो नोंथांमोननिफ्राय आसा खालामो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जय बर' हारिनि